खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों सैथो आरो असैथो। सैथो असैथो सानै राजा आरोखि। सासेया जाबाय सैथो राजा, सासेया जाबाय असैथो राजा आरोखि। दाना सैथो राजाया बुङो आरोखि, बे मुलुग संसाराव आंखौ लानानैसो सैथोजों सोलिनानैसो बयबो थांनानै दं। सैथोजोंसो सोलिनानै बे बुहुमाव मानसिफ्रा थांनानै दं। सैथोआनो जाहैबाय आं, आंनि देरसिन नों जानो हाया जाबाय आरो। तखन नाखि असत्य बुंबाय, असत्य राजाया, देख सैथो राजा, असत्य राजायासो देरसिन। असत्य राजा बादि रावबो बे संसाराव सोलिनो हायाखै। मानोना असत्य राजाया जाहैबाय नंगौखौबो नङै बुंनो हायो, नङैखौबो नंगौ बुंनो हायो। बे जाबाय आंनि खामानि, माने असत्य राजा होननानै बुङो आरोखि। दा बेखायनो नोंथाङा सत्य राजाया आंनि देरसिन नङा ओरै होननानै बिराद माने नांलायबाय आरोखि बिसोरो। असत्य राजायाबो जेना आरो सैथो राजायाबो जेना। सैथो राजाया बुङो आंखौ माने फोथायनानैसो आरो आं बादि सैथोजों सोलिनानैसो बे संसारा थांनानै दं होनो। असत्य राजायाबो बुङो माने आं नङाब्ला असत्यजों सोलियाब्ला बे संसारा थांनानै थाया ओरै होननानै बिसोरो बिराद नांलायबाय आरोखि राजा सानैजों। नांलायै नांलायै नांलायनानै दाना एखेबारे सासे मानसिया फैबाय आरोखि। दा सासे मानसिया फैबाय नालाय बेखौ लेंहरबाय आरोखि, ओरै फैनाय ओरै फैनाय होननानै। तखन नाखि बिसोरो बुंबाय, आं जाबाय सैथो राजा, बे जाबाय असत्य राजा। दा बियो गावखौ देरसिन होननानै बुङो आरो आं देरसिन होननानै लायो। दा जों देरसिना सोर जागोन ओरै होननानै माने बेनाव सोंबाय आरो। तखन नाखि बियो बुंबाय, हाब नोंबो असत्य राजा आरो बेबो सैथो राजा, सोरखौ देरसिन सोरखौ दुइसिन आंथ' बेखौ बुंनो हानाय नङा ओरै जाबाय आरो। तखन नाखि बेबो बुंनो हायाखिसै। दा बे थांबाय आरो। दाना बेबो जेना बेबो जेना नालाय फुरा जुद्ध जाबाय आरोखि बिसोर सानैजों। फुरा जुद्ध जाबाय, फुरा जुद्ध जाबाय। जुद्ध जायै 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 जानानै 7 दिन 7 रात्रि जुद्ध जाबाय बिसोरो। होमब्लाबो बेबो जेना बेबो जेना आरो। बिदिनो सानसे जुद्ध नांलायबाय, सानसे बाद होलायबाय, आरो सानसे बाद होलायबाय, सानसे जुद्ध जालायबाय। बेबायदिनो बिसोरो 7 दिन 7 रात्रि जाबाय बिसोरो जुद्ध नांनाया आरोखि। दाना असत्य राजायाबो जेना, सैथ्य राजायाबो जेना आरो। दाना जेना नालाय जेना, बेबो जेना बेबो जेना। थिग थाक माने दैमायाव सानै ना सारग्रा जालुवाफ्रा ना सारनानै दंमोन आरो। ना सारगासिनो दङ बिसोरो, ओरैबायदि ना मोनदों बिसोरबो, गोदोनि दिन नालाय बिराद ना मोनदों आरोखि। गिदिर गिदिर एखेबारे रौ मोनदों, साल मोनदों, सुल मोनदों, ओरैबायदि बिसोरबो ना मोनदों आरो। तखन नाखि बिसोरो जुद्ध जायै जायै बेबो जेना बेबो जेना नालाय दाना होनबाय आरोखि असत्य राजाया, देलाय सत्य राजा, दाथ' नोंबो जेना आंबो जेना, दा मा खालामबावनांगौ जाबाय असत्य राजाया। तखन नाखि सैथो राजायाबो बुंबाय, नंगौथ' असत्य राजा, नोंबो जेना आंबो जेना, दाना मा खालामबावनांगौ जाखो जाबाय आरो। तखन नाखि बे ना सारग्राफोरखौ नुहुरबाय, ना सारग्राफोरखौ नुहुरबाय नालाय तखन नाखि मा जाहैबाय, थौ थौ बे ना सारग्राफोरनाव सोङैनि जों सोर देरसिन सोर दुइसिन जोंखौ बिसार खालामना होथों ओरै होननानै सानैबो सत्य राजा असत्य राजा सानैबो ना सारग्राफोरनाव सोंहैनोसै आरो, सोंहैनोसै। दाना ना सारगासिनो दं बिसोरो, बिराद ना मोनदों। तखन नाखि बुंहैबाय ना सारग्राफोरखौ, रथ' ना सारग्रा जालुवाफोर दसे थाथ' ओरै फै जाबाय आरोखि। तखन नाखि ना सारग्राफ्रा फैबाय, जेबो दोनथ'बाय खबायबो दोनथ'बाय आरो। तखन नाखि बुंबाय, हाब महाराजाफोर मानो नांगौ जोंखौलाय ओरै होननानै। बले मोनसे खोथा, आं जाबाय सैथो राजा, बे जाबाय असत्य राजा। जा जोङो देरसिन दुइसिननि गिलु बालु नांलायगासिनो दङ, दा दावहाबो जाबाय, दा बेबो जेना आंबो जेना। दा जोङो 7 दिन साराथ्रि जुद्ध जाबाय, होनब्लाबो बेबो जेना, आंबो जेना। दा बेखायनो नोंसोरो जोंनो बिसार खालामना हरदो, जोंनो बिसार खालामना हरदो, सोर देरसिन सोर दुइसिन बेखौ बिसार खालामना हरदो आरो मा ओरै होनबाय। तखन नाखि ना सारग्राफ्रा बुंबाय, बेस्राफोर बिसोरथ' मा बिसार खालामनो हानो, ना सारनानैसो फाननानै जायो सिबायफोर, दुखुथिया गोजा। दाना बुंबाय बिसोरो, खोनासं, मा होनो नों राजाफोर, जोंथ' नोंसोरनि बिसारखौ खालामना होनो हानाय नङा। दा नोंसोर जाबाय सासे राजा, असत्य राजा आरो सैत्य राजा, जों नोंसोरनि बिसारखौ खालामना होनो हानाय नङा। थां नोंसोरो बै रायजोआव थांदो, बै रायजोआव थांनानै नोंसोरो बे रायजोआव बिलाम्ब राजा दङ, बे बिलाम्ब राजाखौ बुंहैदो आरोखि। बे बिलाम्ब राजानाव सोंहैब्लानो मोनगोन, जोंनि रायजोनिनो राजा बियो बिलम्ब राजा होननानै बुंबाय आरोखि। तखन नाखि बिसोरो सानैबो राजा, सानैबो सैत्य राजा असत्य राजा सानैबो, जाथोंसै बिदिबा जों बेखौ सोंहैनोसै होननानै थांबाय आरो थांबाय बिलाम्बर राजानाव थांबाय। तखन नाखि बिलाम्बर राजानाव थांनानै गाबज्रिहैबाय, महाराजा महाराजा, न'आव दंना गैया जाबाय। दङ दङ जाबाय आरोखि। तखन नाखि बिलम्ब राजाया बिसि फिसाय सानैजों बिराद मोजां जिरायनानै दुखु सुखु रायलायगासिनो दं आरोखि, बिसि फिसाय राजा रानि। एसे समावनो सहैबाय बिसोरो, धर्म राजा अधर्म राजाया। बोले, हाब महाराज, नोंथाङा दङ, नमस्कार, खुलुमबाय जाबाय आरोखि। हाब मानो फैदों जोंनाव, नोंसोर मानो फैदों, मानि थाखाय, मा खबर, ओरै जाबाय आरो राजा रानि सानैबो। तखन नाखि बुंबाय, मा खालामनो महाराज, जोंबो बेबो जाहैबाय अधर्म राजा, आंबो सैत्य राजा। अधर्म राजा सैत्य राजाजों देरसिन दुइसिननि गिलु बालु जों नांलायगासिनो दङ। दा बे नांलायनायाव जों बेबो दावहा नांबाय, बेबो जेना आंबो जेना। दा 7 दिन 7 राथ्रि दावहा नांबाय, दा बेबो जेना बे आंबो जेना। दा बेखायनो जोंनि बिसारखौ सोर खालामनो होननानै ना सारग्राफोरनाव सोंदोंमोन। दा ना सारग्राफ्रा नोंखौ खोन्थाहरबाय, बिलाम्ब राजा दं जोंनि रायजोआव, बेनो बिसार खालामना होनो हागोन जाबाय आरो, बेनो बिसार खालामना होनो हागोन जाबाय। तखन नाखि मा जाहैबाय, हाब बे बिसारखौथ' आं बोरै खालामना होनो हानो, आंथ' बिसारगिरिनि मानसि नङा। दा नोंसोरबो सानैबो राजा, धर्म राजा अधर्म राजा, दा बे जेनोब्लाबो बेदाय जागोन, बे जेनोब्लाबो बेदाय जागोन, होमब्ला आं मा खालामनो, ओरै जाबाय आरोखि। आस्सा, नोंसोरो जुदि बिसारखौ नांथारगौब्ला नोंसोरो गाबोन फैदो, गाबोन फैयोब्ला नोंसोरनि बिसारखौ आं खालामना होनोसै जाबाय आरोखि। होमब्लालाय दे ओरै होनबाय धर्म राजाबो अधर्म राजायाबो, होमब्लालाय जों गाबोन फैफिननोसै, बिदिनो जाथोंसै जाबाय आरोखि। तखन नाखि दे जाबाय आरोखि बिलम्बर राजाया, दे होमबालाय जाथोंसै होननानै। तखन नाखि धर्म राजा अधर्म राजायाबो गावबा गाव रायजोआव थांफिनबाय आरोखि। थांनानै बिनिफ्राय अखानायै फैफिनबाय बिसोरो सानैबो राजा फैफिनबाय, धर्म राजा अधर्म राजायाबो फैफिननानै गाबज्रि फैबाय, बोले बिलाम्बर महाराज महाराजा, बिलाम्बर महाराजा, दे जों फैफिनबाय, होमब्ला जोंखौदि बुंहरदोंमोन मैया गाबोन फैदो बिसारखौ खालामना होगोन होननानै बुंदोंमोन, जों सफैबाय जाबाय। तखन नाखि जेराय जेराय जाबाय आरोखि बिलाम्बर राजाया, बे जेराय जेराय जाबाय। तखन नाखि बिलाम्बर राजानि रानिया बुंबाय, स्वामि महाराज, बिसिनि बिसारखौ खालामना होआबा जोबोद मोजां जागौमोन, नाथाय बिसाराव सासे जेननाय देरहानाय थायो, दा जेनोबा देरहायोबा दाय जानो हागौ ओरै होननानै। तखन नाखि मा खालामबाय, मा खालामबावनो उफाय गैला। तखन नाखि बै धर्म राजा आरो अधर्म राजाया मानियाखिसै आरोखि, जोंनो बिसारखौ नांगौ जाबाय। तखन नाखि बिलाम्बर राजाया बुङासै, बोले आंना बिसाराथ' जेबो नङा, नैबे सनानि सियार गंसे, सान्दिनि सियार गंसे, बेखौ जि खोबनानै दोनबाय एखे साइसनो, दा नोंसोरो खेबथाम गिदिंनानै बे सियाराव जिरायदो आरो मा, बे सियाराव जिरायोब्ला। जाय सनायाव जिरायगोन बे देरसिन जागोन, जाय सान्दियाव जिरायगोन बे दुइसिन जागोन ओरै होननानै बुङासै आरो। तखननाखि हाब बिदिबाथ' मोजांनि खोथा ओरै होननानै बिसोरो सानैबो धर्म राजा अधर्म राजाया सानैबो गिदिंनानै जिरायबाय आरोखि। जिरायबाय, दाना जिरायबाय नालाय धर्म राजाया सनानि सियाराव जिरायफ्लांबाय, अधर्म राजाया सान्दियाव जिरायबाय आरोखि। दाना बुंबाय बिलाम्बर राजाया, दे बिसोरथ' जिरायबायबा होमब्ला नोङो जिखौ बोखारना होदो होननानै। दाना जिखौ बोखारना होनानै नायबाय, नायब्ला सनानि सियाराव धर्म राजाया जिरायबाय, अधर्म राजाया सान्दियाव जिरायबाय। राग जाबाय आरोखि, मा गिलु बालु राग जाबाय, ओरैबायदि राग जाबाय आरोखि। अधर्म राजाया मा आंखौ सियारजों दिनै देरसिन दुइसिन रुजुनानै आंखौ लाजि फोनांबाय, धर्म राजाखौ देरहाबाय, अधर्म राजाखौ आंखौ फेजेनबाय, आंखौ लाजि फोनांबाय। बिलाम्बर राजा, नायगोन आं नोंखौबो नायगोन, नोंखौ आङो 10 बोसोरा नोंखौ मोजां सान्थि दोननाय नङा, आंबो 10 बोसोरखौ नोंखौ असान्थि खालामगोन आं, नोंनि मोसौ मोसा जना खारनाय खालामगोन आं, नोंनि रायजोनि मानसिफोरखौ खारलाजोबनाय खालामगोन आं, बिसि फिसाय राजा रानि फाग्ला फाग्लि खालामजोबगोन आं। नों आंखौ अधर्म राजाखौ नों फेजेनदों, नायगोन बिलाम्बर राजा ओरै होननानै नोगोर रागा जोंनानै थांबाय आरोखि अधर्म राजाया। तखननाखि धर्म राजाया गाबबाय, आंनि थाखायनो नों दिनै बेबादि साजा मोननोसै, बेबादि साजाखौ नोङो सहायनांसै, नायगोन बिलाम्बर राजा, आंनि थाखाय नों बिदि जानांसिगोनबा आंबो 10 बोसोरनि उनाव नोंखौ आङो मानसि खालामफिनगोन। नों जेरै राजा, नोंहा धन सम्पति दं, आं बेखौ नोंनो लखबनानै होफिनगोन ओरै होननानै धर्म राजाया बेखौ बुङासै। है है अधर्म राजाया मा खालामबाय, बिलाम्बर राजाखौ जेरै गोसो ओरै खालामनानै बिसि फिसाय फाग्ला फाग्लि जानानै बिसि फिसाय गिनानै खारलायलायनाय खालामनानै बेबायदिनो 10 बोसोर गेलेबाय आरो। 10 बोसोर गेलेनानै नै 10 बोसोर जोबब्लासो अधर्म राजाया बुंबाय, आंनि समायखेरा लानाया जोब्बाय, आं नोंखौ गेलेनांगौआ जोब्बाय, आंनि रागायाबो जोब्बाय, एसेनोसै होननानै बिलाम्बर राजाखौ बुंलाङासै आरोखि। तखन नाखि सैथो राजाया धोरोम सैथो राजाया होमब्ला माने बेनो थोजासे धन सम्पथिखौ होफिनासै आरो। बेबायदि मोनसे सल' बाथा जादों आरोखि। आदसा रायजो राजाफोर, बे जाबाय गोदोनि सुंद' सल', एसेयावनो आङो फोजोबबाय, गोजोन्थों।